हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि मायदांस्रि बर' इउटुब चेनेलाव नै जोंनिया इन्डिया गेट खाथियावनो प्रग्रामा दिनै लास्ट जों दा बासजों थांगासिनो बयबो नै सफैबाय जों दा हाबनिसै जोंनिया लास्ट दिननि प्रग्रामा ओमफ्राय आरो गोदान फैबावनाय दोङो ओमफ्राय जोंनिया दिनै जोबथा इसे देखते हुए 1987 में भारतीय जनजातीय सहकारी विपणन विकास संघ यानी ट्राइफेड की स्थापना की गई थी। ट्राइफेड आदिवासियों द्वारा बनाए गए उत्पादों के लिए बाजार विकसित करने के साथ जनजातीय शिल्पकारों और लघु वन उत्पाद संग्राहकों के कौशल उन्नयन हेतु प्रशिक्षण कर रहा है। इन शोरूम्स पर आदिवासी नै जों दा सिङाव हाबबाय ओमफ्राय दसे गिदिंनिसै मा फानो मा फाना बिदिनो नायनिसै दसे आदि महोत्सव प्रग्राम बियो जाबाय थाखायो बोसोराव ओमफ्राय जों थांनाय बोसोरावबो जोंनो फैदोंमोन ओमफ्राय दा एबार बोसोरावबो जोंनो प्रग्रामखौ गाबाय दा जोंनि उनावबो आरो आसामनि दोङो टिवाफोर दसे बेरायनोसै मा मा फानदो बायाबाबो नायलांसै नैबे झारखन्डनि जि फाननाय दङ आरो नैबे आरो मोनसेया नैबे सिक्किमनि बिदिनो गावबा गाव स्टेटनि फायनाय दंसियो नैबे आरो नैबे मानि नैबे तेलेंगाना उड़ीसानि गुजरात लादाखआवलाय मा फानदो बिसिनिया हैया दाम गोसाथार आसाम ओइनि आसामनि बर' जोंनि आसामनि नै जोंनि आसामनिबो लोगो मोनबाय आसामनि गंथाम ना गंब्रै दोङो बिदिनो दखान होनाय ओमफ्राय बिदि रायलायबाय दसे जोंनि मानसि लोगो मोनबा जोंबो मोजां नाङोना मध्य प्रदेश उत्तराखन्डनि नैबे ओमफ्राय नैबेलाय मा महाराष्ट्र खानाय गोलाव जाबाय छत्तीसगढ़ नै हि दादो जोंनि दख'ना गाननाय बर'बो लोगो मोनदों साना रायलायनो ओइ माबाया ओइ माबा तितलिया इमान गिदिर माया फट' साफायनो बायो जनानै खाथियाव फुथुला बिथिं हि दागासिनो आबौआ ओमफ्राय नैयाव दा फट' लानायदि जोङो माया सट्रिया फट' साफायसोदै नै सोलायो होमबा गाबोन सोलायलायसिगोन आरो होमबा नै जोङो गिदिंजोबदियासै मानोना टाइमबो जासिगोन मोसानो बिनिखायनो
हेलौ लोगोफोर नै दिनै लास्ट प्रग्राम जोंनिया दा जोब्बाय दिनैनिफ्राय टाटा बाय बाय थांनोसै आरो दा जोङो गाबोन थांगोन जोङो प्रग्रामाथ' जोबाखै थेवबो जोंनिया दिनै जोब्बाय आरो दंबावो खालि नै लोगोफोर जों सफैबाय नै रुम सफैबाय जोङो ओइ सिङाव मोनफैजोबाखै जाग्राया जोंनिया मोनसे जाखांबाय सां नोंना खालि नङा अ माबाखौ लोङाखै आंबो फ्रुटिखौ खासेनि खेंख्रा खेंख्रि जाना आइना माबा नायगासिनो आइना आंनि लिपस्टिकआ दं माबानाव नांलायलायदो आंनि माबाखौसो नै जों दा रुम सफैनायनि ओरैनो रिल्स बानायलाबायबाय आरो भिडिअखौ दोनथ'नोसै बाय बाय